Subscribe खालामदो जोंनि बर'टन चेनेलखौ आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे जोंनि गोदान भिडिअखौ बयनिबो सिगां नुनो मोनो। नै आं जायखौ सानदों बेनो जामारबायसो। आं दहाय बुंखाथारदोंमोन मानसिफ्रा बुजिनाय नङा होननानै। आं गासिखौबो होनजोबाखै दे, खायफा मानसिफ्रासो गासिबो खालामजोबाखै, खिन्थु बबेबा जायगायाव गाव जायगा लायै जायगासो खालामदों। गाव गावनि न'आव थानानै लाइट खोमोरनानै आलारि बाथि एबा टर्च लाइट एबा फ्लेश लाइटफोरखौ सुनानै थानो थिनदों न'नि बारान्दायावसो, न'आवसो। मानसिफ्रा मा खालामगासिनो नै आं मालाय मा होनबावनो, गासिबो बिदिनो जोबखासै, बुंबाबो मानिया, आंबो बारा बुंनो रोंला। आंथ' मिथिया दाबो मानसिफोरा मानो दाबो बुजियाथाय। आं सिगाङावनो बुंखादोंमोन मानसिफोरखौबो, सानखादोंमोन आं बिदिनो माबा मोनसे जागोन होननानै, जामारबायसो नै। मानसिफ्रा दिवालिसो मानिगासिनो, दिवालि, सोरबा बम गावदों, सोरबा बाहेरायाव ओंखारनानै मोसादों, आसा थोरसि दामबावदोंसो। बा मा होनबावनो, बुजियालै। अभार खालामखायो जोंना, गासिबो अभार जोबखा। अभार खालाम मोनाबानो मुजिखाया। मोसानायाथ' मोसाग्राखासो, बिसोरखौ बुंबाबो बुजिखाला रावबो, बिसोर रावबो बुजायनो हाखाला। आरो नै बेहाथ' आलारि बाथि आराम सावबाय, नाथाय बे गामलाखौ मा खर'आव थे देना लाबाय। नै नायदो रायजोफोर। आं बुंनो रोंलालै, आं जेबो बुंला, बुंनाय माने जाम्बासो जाफानाय। अभार खालाम मोनाबानो गोसोआ सान्थि जाया एबा गोजोना एबा खें मोनबाय थायो। जेब्ला अभार खालामगोन होमबासो गोसोआ सान्थि मोनो। जोंनि मानसिफ्रानो बिदि खालामलाबाय थानांगौबाथाय जोङो दारि गोलावफोरजों मिनिजासिगोनसोलै एबा बुंजासिगोनसो। हनै गावसिनि मानसियानो गावसिनि खोथाखौनो लाला, गावसिनि खोथाखौनो लालाया, उल्थासो फालिलायो। आरो जोंखौसो बुंदों होनना बुंजासिगोनसो जोङो दारि गोलावफोरजोंसो। नोंथांमोना जोंखौ सानदों जानो हागौ, बिसोरलाय दिनै मा बक्सलाबायखो, मा फैलाबायखो, बिसोरो दिनै फैफेरानो। नाथाय फैनांगौ जादों, थानो हायैयाव जों फैनांगौ जाबाय। जों सिगाङावनो एलार्ट होखादोंमोन मानसिफोरखौ, आरो माखासे मानसिफ्रा जोंखौ नुवाखैबो जानो हागौ आरोखि, थेवब्लाबो आं सानखादोंमोन बिदि जागोन होननानै। थेवब्लाबो आं बुंनो लुबैनानै दिनै फैथारबाय आरो जोङो।